हाबाफारिया मोजाङै जादों बेबादि हाबाफारिखौ लानांगौ मानोना मोनसे हारिनि थाखाय लाइमोनफोरनि बिफावा जोबोद गोनां बे लाइमोनफोरा गावनि जिबननि थाखाय खामानि मावनाय आरो जाय गावनि जिबननि थाखाय मावनाय खामानिफ्रा हारिनि थाखाय खामानि मावनाय होननानै जोङो उनावहाय फोरमान मोनहैयो मानोना दिनैनि लाइमोनानो जादों गाबोननि नोगोरारि गाबोन जेब्ला बियो नोगोरारि जागोन एबा बैसोगोरा जागोन अब्ला बेनो हारिखौ दानायनि थाखाय रायजो खुंनायनि थाखाय आरो हारिनि गासै राव हारिमु थुनलाइफोरखौ फोथांनानै लाखिनायनि थाखाय बिसोरनो खामानि मावनांगोन आरो लाइमोनफोरखौ दिनैनि जानाखि थासारि बे थासारिया बायजोनिफ्राय जानायनिफ्राय फैनाय थासारि टेक्न'लजिनि जानाखि गाग्लोबनाय इन्टारनेटनि जानाखि गाग्लोबनाय बेफोरनिफ्राय लाना फैनानै बे लाइमोनफोरनो मोजां लामाजों लाना फैनायनि थाखाय जोबोद गोनां मानोना जों नुयो जे लाइमोनफोरा गावनि जिउनि इयुनखौ मोजाङै बासायना लानो रोङैयाव गोरोन्थि लामाजों थांफ्लाङोब्ला खेबसे गोरोन्थि लामाजों थांफ्लांनायनि उनावहाय बिसोरखौ आरो गोथों लामायाव मोजां लामायाव लाना फैनाया गोब्राब जायो बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बिजनि आनसलिक कमिटिया जा हाबाफारिखौ लादों बेयो जोबोद मोजां बिथांमोनहा बिजनि ओनसोलनि रोजासेसो गासै सेंग्रा सिख्ला एबा लाइमोनफोरखौ 11-12 एबा कलेज फरायनाय गथ'फोरखौ लाबोनानै गावबा गावनि जिबन दानायनि सोमोन्दै गावबा गावनि जिबन दानायजों लोगोसे हारि दानायनि सोमोन्दै जानाखि सावरायलायनाय हाबाफारि होदों बे हाबाफारिया मोजां बे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों लाइमोनफोरा खुनु खार'नावनो जाहाथे मोजां गावनि इयुननि लामानिफ्राय मोजां लामानिफ्राय दोननानै थाङा बेफोरखौ लानानै गुवारैनो सावरायनाय जादों। लाइमोनफ्रा गावबा गावनि जिउआव जाफुंसारनो थाखाय नांगौ सम आरो सुजुगखौ थिगै थागैनो बाहायनाय आं बेवहाय मोननै सोदोब बुंनो नागिरदों डेडिकेसन एन्ड सेक्रिफाइस सम आरो सुजुगखौ बियो माब्लाबाबो नेवसिनो नाङा गावनि सम आरो सुजुगाव गाव जुदि मावनांगौ खामानिखौ मावोब्ला आरो बे गासै लाइमोनफोरानो जाबाय गासैबो स्टुडेन्टस फरायसा सोरबा कलेजनि सोरबा हायार सेकेन्डारि सोरबा स्कुलनि 10नि फरायसाफोर बिसोरनि मावनांगौ खामानिया जाबाय फरायनायनि अनगायै गुबुन मावनांगौ दङ होननानै आं बेखौ साना आरो फरायनायनि गेजेरजोंनो बिसोरो गावसोरनि इयुननि थाखाय राफोद साखाफाराखौ खालामनानै लांनो हायो आरो जोंनि गेजेराव बेबायदि लाइमोनफ्रा राफोद इयुन मोनोब्लानो जोंनि हारियाबो बेबो हारिनि थाखाय जोबोद मोजां इयुन जागोन होननानै आं फोथायो। गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।